ना आं नुदों बेयाव जे आहम गरखा आरो लोगोसे कच राजबंशी मोनथाम कमिउनिटिखौ बालिपारा जि ट्राइबेल बेल्ट दङ बेयाव बिथांमोननो रेस्ट्रिक्टेड मा होनना बुङो प्रटेक्टेड क्लास हिसाबै रेस्ट्रिक्टेड नङा प्रटेक्टेड क्लास हिसाबै बेयाव माने बेनिफिट बा बनाफाइड माने कमिउनिटि हिसाबै होनायनि मोनसे केबिनेट आरो आसाम सरकारा नटिफिकेसन दिहुनदों बे बाथ्राखौ लानानै ट्राइबेल संघजों जों सावरायदों बाथ्राया जाहैबाय जे जायफोरा अलरेडि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव प्रटेक्टेड क्लास बिथांमोना प्रटेक्टेड क्लास हिसाबै मर्यादा मोननायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया किन्तु गोदानै जेराव बालिपारायाव सासेबो आहम मानसि गैया जोंनि सार्भेयाव बेबायदियाव माबायदि आहम मानसिखौ बेयाव प्रटेक्टेड क्लास होखो कच राजबंशीखौ प्रटेक्टेड क्लास हिसाबै आनडिभाइडेड गवालपारायाव होदों आरो नेपालि ग्रेजियार एन्ड काल्टिभेटर होदों गोदानै दायो गरखा कमिउनिटि हिसाबै बेखौ रिनिउ खालामनानै होनाय जादों दा बिनि बेलायाव सोरहाबा हानि अधिकार मोननांगौ बा प्रटेक्टेड क्लासनि अधिकार थाखानायफ्रा मोननायाव जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु गोदानै बेयाव गोदानै बेयाव थिसननायाव जोंनि एक्जिस्टिं ट्राइबेला जुदि थ्रेट जादोंब्ला जोंनि हा हुआ जुदि एनक्ल'ज जादोंब्ला थ्रेटेनिं जादोंब्ला बिनि सायाव सरकारा जवाब होनांगोन रिप्लाइ होनांगोन आरो सरकारखौ जों दाबि दैखाङो बेल्ट एन्ड ब्लकआव जि एनक्ल'जमेन्ट जादों 4 लाख बिगा हा गुवाहाटी हाइकर्टआ जि रायदान होदों बेनि एभिक्सननि खामानिखौ सरकारा मावनांगौ खालि प्रटेक्टेड क्लासखौ बारायबाल' जाया एभिक्सननि खामानिखौबो मावनांगौ होननानै जोङो दाबि दैखाङो आरो बिनि सायाव अफिसियेल मा प्रसिडियर मा जादों ट्राइबेल संघ सिसिट'आ जों रायलायबाय थादों आरो बिनि उननि पर्यायाव जोङो माखासे खामानि मावगोन गोजोन्थों